लासिं सिं खालामथारनो लुबैखोना माखो बुजा थिलियाव बोराय बोराय गान होननानै। ओइ साला गाबख्रावबाय थायो। नो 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 बेसे जाखो नो गाबख्रावथिंबाय थायो साला। ए हरनाया दंबालाय। ओइ ओइ हरफैदो हालिया आं खोनासंनो हालिया। या। मोजां नंखाय। बिखुनजोसो लाबोदो नामा हो हो? अ। बे ओंखाम खुरनांगौलै हो नै। मा जाबाय दं? ओंखाम मा खुरनांगौमोन? खुरना जाहै। हो? खुरना जाहै। मा होनदोंलै मा सुथिया सुथिया नोंखौ ओंखाम खुरनो दां माथो मा आंगि मांगि रागा रागा। खुरना जाहै होननाया मायबा रागा जानाय जाबाय। आं हारसिं खुरना जानांगोन माइखौ ओंखामखौ। आखाइ गैया ना आथिं गैया? हिनजाव खुरना जानांगोन ना हौवाया खुरना जानांगोन हारसिंलाय? मा हौवा हिनजावनि बाथ्रायावलाय? हिनजावसो खुरना जानांगोन र'। मा हौवा हिनजावनि बाथ्रा? बेफोरलाय मा मानो? हौवा हिनजावनि बाथ्रा खुरना जाहैनो हाया नामा? ओइ फां नङा। खुरैलै। ओंखाम खुरैलै। खुरना जाहै संना दोनदो मोजाङै खुरना जाहै। थौ ओंखाम खुरबो ओंखामाव गुथिजोब्बाय माबायाव उदैया। माबा खान्थि गैयाहाय। ओइ। ओरैनो थाबाबो। माने सोरांनायनिफ्रायनो सुथिया नङाबा दिनानो थाङा नामा? आया। खत्म। ए बोरै जागोनलै बिदिजों? आया ओंखाम खुरनो होनायखौ जुदि नों रागा जोङोबा हो? हाबानि सिगांबा गोदै गोदै। ओमफ्राय? मा नांगौ नाया? मा नांगौ नोंलाय मा नांगौ मा नांगौ? ए ओंखाम खुरनायाव जुदि बेफोरबायदिबा आया बोरै जागोनलै सयथि मा नांगौ मानि खार'नै नों मानि खार'नै टेनसन जाबाय दं देनाय बुंनाय। गिदों ना आंखौ। मानि खार'नै टेनसन जाबाय दं देनाय हो? नांगौखौ मोनाबा होनो हायाबा माथो बुंफैनाङा ओरैनो आबौखौ। ए। सानसेबो बिनायखौनो मोना। मा होआखै नोंनो मा होआखै? माथो बखिदों दालाय माथो सोलिदों? बुजान्द्रि सानबाय खांबाय सं आरो मा नांबावगौ? माला बायनाय माला बायनाय? नोंनो ब्लाउस ल'सो नांसिगौ दख'नायाथ' लाबोखांबाय। माथो सानफ्रोमबो बाजाराव थाङो हनै थांलाय आंसै। थाङै नोङो खिथुआव खारबायबाय थायो सोरदो। मा खारबानो खारबाय। नोंहा मोनखांबाय आरो नोंलाय मानो नांबावगौ? मालाय हाजिरा खामला मावनानैबो बायनानै मा फैसा थाखानो मोना नामा? ओइ एकाउन्टावनो सोना दोनबाय था थैबा जा माखौबा जा। गासिया थोआखै माने? फुजाया खैथा फुजाया खैथा? खैथा फुजायालाय? थांबाय थानांगौ। फुजायालाय? दुर्गा फुजा फैदो लोखि फुजा फैदो। फुजायालाय खनसे थांबानो जाबाय आरो। मोनसे ड्रेसखौनो गानना थाबाय थाबाय ओइ गैजा रोङिनि फिसा इदि जों मानसिफोरनि होननायखौ नोंलाय मानो माथा मारदो? खनसेल'सो थांनांगौ फुजायाव खनसेल'सो नायनांगौ खनसे नायनायावनो नों जाखाजोबसं मा मा दं बेखौ नुखाजोबसं। ए गाबखौ सेबायगोन नामा इदि होननानै? ए ओइया माने गरमलै मानसियालाय मा गरम? आं मिथिया नांगौ आंनो। मा गरमलै गरम? दाखालिनिफ्रायनो गाबबाबो होआना हायाव जना खिसिबाबो होआ। मा दाखालि सोरबा दख'ना बायनाय नुदों आं खोन्थायाखिसै दख'ना बायखुमायदों होननानै। सोर बायखुमादों? खमायना हरलायस' आं दख'ना बायनाय नुदोंमोन होननानै भिडिअ। बोरायनि मालायनि बायनायखौ मालायनि। आंखौ थगायदों नामा? आंलाय सोरबा बिजाव जालिया लिंबाबो थाङो दं। फैसायाबो गोमादों आंना। गोमागोन नोंनि थाइसेबो फैसायाबो जायाखै गोमादों। हो? सिखाव जाथों हो? ए। दा संगे खाद्रान दसं इनो खाद्रान दसं संगे खोनायाखै यो इंगिया हदाय फैसानि दावराव सोरांबानो। आं हारसिं थांसै होनबा। बाजारनि मोनाखै। बाजारनि दावराव। ए हरनाया दंबालाय ओइ ओइ हरफैदो हालिया आं खोनासंनो हालिया। या। माबा माबि बायनाय दावराव दावसि हरफैयो हाजासे। बेखौ- हर हाजासे। बिखुनजोआबो। थांना फैसै थानानैबो गैयि बायदि। मोनबाय थायो नामा फैसाखौ? दावराव दावसि खोनासंनो हालिया आं। मालाय थां आंदो ओमफ्राय आं थांनो लुगैया नामा? अ इदि सांखेजों थांफाबाय था नोङो। हरफै सानैजों थांथोंसै जमानो मा बायै बायै। मा बाबुआबो होननाया। हदाय। माने जोंजों थांफा लागोन ना लाय। हदायबो दावराव फैसानिल' दावराव। आया हरफै हाजासे। हदाय हदाय। लाय। आ बिखुनजोआ बरनो सोरबालाय दिनै लांथोंसै हर। फैसा मोना होननायखाय मिनिलायदों हरनो होननायखाय मिनिलायदों। लाय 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 दख'ना बाबा। गाजाथार। लुगैया नामा? फुजानि लुगैया नामा? गांसेयानो जायो सं। फुजायाव ओइ गांसेखौनो गानना थांबाय दा मालाय। गांसेयानो जायोथ' आरो। गांसेयानो जालाबायो दासो थांबावानो गांसे बायनो। हदायबो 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 फैसानि दावराव सोरांबानो सोरांबानो। मा फैसानि दावराव इलाय? बाजाराव थांनाय माबा बायनाय नो 500। 500ल'। 500 मा मोनगोन मा मोना नोङो? दानो मेथाइ जाबानो थांजोबगोन संलै 500 नाङा आंनो। ए माबा बायनो नागिरदो? आयालाय हाजारसे हरनो होखादों ओमफ्राय नोंहानि हाजारसे हर। बेसे जाखो? 2000आव मोनगोन ना। 2000 थाखानि बायगोन। सोरथो 500नि दख'ना गानबावो दानि जुगावलाय? नों 500खौल' लाना थांनो। 500 थोयो नामा? ओइ थोआलै इयो। नो। नों बेसे लाद'? 2000 2000 लादो। 2000। इनि मालाय इबो 2000 आंनोबो हरा मानो। नोंनो 500 हरबाय आङो। 2000 लादो आङो। हर ओमफ्राय हरबाव हरबाव। ओइ साला गाबख्रावबाय थायो नो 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 बेसे जाखो नो गाबख्रावथिंबाय थायो साला। बायथोसै। मिनिलायदो नै फैसा मोननायखाय। जिलापि लाफा। जिलाबि जाग्रा माखानि मिनिलायदोसं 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 मोननायखाय सिनायदो नों बेसे दं सिनायदो नोङो? साननाय दोनाय। 500 500 500 500 2000। मोख्रिख्रि जालायदोसं। आं दख'ना गानबा जासिगोन। आंनो मिथाइ लाबोफायाबा। दे लाबोगोन दे। थांखाय लाबोगोन लाबा। लाबोगोन। हो? फैसा लाबोगोन लाबा। ए। जिलापि लाबोगोन आङो। मोनजाबा मोनजादों सांगे गारि गाखोनो मोनसिगोनानो सांगे सांगे ओइ मा माबायानो द फैसायाथ' ओमफ्राय मा माबायानो दे? दख'ना। ओमफ्राय? ओमफ्राय ब्लाउस। ओमफ्राय? फालि। ओमफ्राय? बायगोन आरो गोसोसो। बाबावो सांगे माबोरै मा मा लाबोगोन? ओइ मोना इयो मोनखांबाय गानखादानो सं। मा मा लाबोगोन दे जुथाफ्रा लाजिजोंलै आसोलना थांना थांदो। ए आसोला फैबाय फैबाय वाव फैमारबाय बा हो यै बुंबोजोबखादों हो नायनो मा मा लाबोखो दोनै दोनै बख'नाय बख'नाय जलदि माबार प्लास्टिक भगबान लाबोजोबखाबाय खोमा हो नांगौखौ लाबोजोबखाबाय मम' मम' मोदोमदोसं हो मम' मम' मोदोमदो। सैमाया लामायावसो नुफैदो। ओमफ्राय? इमान बायदि मानसि राहैगोन ओंख्रि। सुबराखायनो बया बया टेनसनाव फैखादों मा मानसिया। बेखौ नाय। फैनानैसो मोनफैदो नों माबा थांफिनना लायथारगौमोन आं। नायनोसै मा मा लाबोदो बा बुंबोजोबखादोसो आं दख'नाफोरखौ माबायदि लाना फैदो नायनोसै र'। नों मानो नायनो गोनां? आं नायनो मोना नामा? हिनजाव मानसि बुस्थुफोरखौलाय। आं नायनो मोना हो? दे मा मा लाबोदो आनबक्सिं खालामदो दे माबार बा गांसे गांनै। मानो बुजिनायाखै नामा? ओमफ्राय आरो नै माबालाय बिहामजो बिखुनजो रायगासिनो नै। गैयालै हामदोंमोन आरो। या। मिलायला लाबोलायदो आङो मोजां नखर। बिखुनजोसो लाबोदो नामा हो हो? अ। बा। जागोन लाथ्राखै आं। ए ट्राइ नायबायानो बिखुनजोआबो। नोंखौलाय। बा। मोजां नुगोनहाय। मिलायदोथ'। बै इदि खेरेबखागोन आरो इदि। फालिजो मिलायबाय दे। ओमफ्राय आरो नैयाव मा दंबावो इयाव दै इयाव। फुबा मोजां जागोन। देहाय दे। बा। माथानि। या, दे नैयाव मा दंबावो बखनदो। दे। आनबक्सिं। दे। आंनिया। मोनबायानो मालाय दे नोंना इखौ लाबोबाय। बिदियाव गानगोन मा? इखौ गानगोन 550 लाय। ए 600 जाबाय मा सानदो? हो? क'क्राझारफोरावसो खमाव मोनोलै। ए थगायना हरजाखोन ना माखो? 600। ओमफ्राय? लेब्रा आंना। बेसे लानायाव? वा वा जोंख्लाबजोबदों हो। दाहाय। येই। पाटनियाव। मालाय बिहामजो बिखुनजो दख'ना बा। लुबैदों। येই अ दिनदो नै कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोनहा। आंनिया नै। फाइनालि मोनबाय होनलाय। बा। गावानि फैसादो आंनो बायना होफैदो। ओमफ्राय मा दंबावो मासो सेन्दाल ओइ आंना नै आसल बुस्थुआ इयावसो दं सुटखौनो हरजायासैबा मम'बो नै ओइ र' खायख्लाबसो गारो एसे। ओमफ्राय? जोंख्लाबदो। खायख्लाबसो गारो होनदो। आगरा। सोंजोबदो सं। बाङाय नांबानो। मोजां जादों हानिखौ नायना। आगोलनि दख'नाफोराव। वा लाइटआव जोंख्लाबजोबगोन सं मेगनाव मेगनफोराव रिथि रिथि नांलायगोन सं लाइट खाथियाव थायोबा फुजायाव। मोनबाय? अ। फाइनालि मोनबाय। फाइनालि मोनमारबाय। हायाव उन्दुनानै। दावराव फुजा नायनो थांनांसिगोन। दुर्गा फुजा। अ। थांखागोन। ओइ ओइ मा आंनो गांसेबो लाबोआखै? हा? आंनो गांसेबो लाबोआखै आइया। जासिबा। मा होननाय आंलाय मादो नायगोन बे फुजाखौ? नोंनालाय गोदोनियानो दंखायो सं नोंलाय मानो नांगौ हौवाफोरालाय मा? हे भगबान लासिं सिं। दंखायो। लासिं सिं खालामथारनो लुबैखो ना माखो बुजा थिलियाव बोराय बोराय गान होननानै। गामसा गाना थां बेसे नायगोन नोंखौ बर' आयौ। होननानै हिनजावफोरा जुदि दख'ना गांसे गांनै गांथाम। हौवाफोरा जुदि हिनजावफोरा जुदि फुजायाव दख'ना गाननानै थांनांगौबा हौवाफोराबो गामसा गाननानै थांनांगौ। ओइ नङा गांसेफोर लाबफानो हायो खमसे खम। गैयाना। दावराव फुजा नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय माजों थांगोन? बेखौनो गानाङा बेखौनो गानबालाय गांसे। सेन्दाललाय दख'नालाय नोंमा बेखौ गानहैयो बाबावो गांसेथ' लाना फैफानो हायोलै जिखुनु हो नायलाय गावाल' थै बाबायलां। मोजां नुखाय। नङा नोंजों थांफालां फुजायाव। बा नोंनाव गस्ला गैया? गस्ला गैया नोंनाव? माबेयाव गस्ला मा? बिमा। गोदोनि सिसुंलै। बिमा। गोदोनि सिसुं। बेसे हाजार लादो बायदि मोनदों 1200 थाखा लादो इयो। गोदोनिसो बोरायबाय। गाननोबा गान। बोसोरसे मबाइल गोलैनायखौबो मिथियाखैलै मासदायनि। आंथ' आं गस्ला लाबोआसै बि मम'आ गैला मोनजायालै बाबु। बा फुल लाबोखादों आङो। फुल लाबोनानै मा जानो नोंदि आं गस्ला लाबोआखै। नाङा मोनब्रै मोनब्रैखा। मोनब्रै मोनब्रै मा जानिलै इ सालाया लोमनाया नङा सं। नों बुंबानो जागोन नामा दखानियानो मालाय फुल हाबाव मोनब्रै मोनब्रै खरि फागायखादों। माबाखौ सं फेलौखौसो एदावहैनाय जागोन। फेलौ सेलौ। मोनब्रै मोनब्रै जानानैलाय। नों फेलौखौ एदावो ना खिरमिखौ एदावो एदावो। नै जायालै नोंना बाबाया नोंखौलाय।